आज जब हम ये महोत्सव मना रहे हैं तो हमें बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा और गुरुदेव कालीचरण ब्रह्मा खुलुमबाय दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाहरनाय थाबाय ओमफ्राय आङो दिनै मोनसे स्पेशल भिडिअ लाबोनो सानदों आरो आंनि बे भिडिअआव जुदि माबाफोर गोरोन्थि बा दाय दसफोर जाफ्लाङोबा अन्नानै आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर मानगोनां लोगोफोर माने आं बे भिडिअखौ डाइरेक्ट आं खेबनाय जायाखै आरोना माने आंनि आफायासो दंहैयो नालाय दिल्लीयाव थ' बेसो आंनो बे भिडिअखौ खेबनानै हरदों आरो थ' आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै दिनैनि दिनखौथ' बयबो मिथिखागौ थ' बेनो आरो लोगोफोर दिनैनि बे हाबाफारिखौ नुनानै बिराद सान्थि मोन्दों आरोना गोसोखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव नभेम्बर दाननि 15 आरो 16 खालाराव बर' साहित्य सभानि गोथार जोनोम सान नभेम्बर 16खौ लोब्बा लाखिनानै बर' माहारिनि आंगो हारिमु राव थुनलाइ मोसानाय GI टेग मोननो हानाय बर' हारिनि दामग्रा देग्रा जेरै खाम सिफुं सेरजा गानग्रा जोमग्रा जेरै आर'नाइ दख'ना गामसा आरो जाग्रा लोंग्रा नारजि अमा खेरादाफिनि जौ गिसि गोखा गोखै मुवा बेसादफोरखौ भारताव आरो मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि थांखिजों लोगोसे बर' हारिखौ मुलुग दरबाराव गेरेमसा हारि दानायनि थांखिजों आगानसेबाबो दावगाहोनो थाखाय निउ दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन बड' साहित्य सभा आरो दुलाराय बर' हारिमु आफादा जोबोद खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजोंब्लाबो बड'लेण्ड महा उत्सव खुंफुंनायखौ नुनानै खोनानानै आं जोबोद मोजां मोनदों आरो मेगनाव मोदै गनोल' बाखिसै आरोना लोगोफोर आरो बड'लेण्ड महा उत्सव फेस्टिभेलाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जे फैनानै बड'लेण्ड महा उत्सव खुंगिरि आरो बर' हारिखौ थुलुंगा होफैनायखौ नुनानै आरोबाव रासिन गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे दिल्ली बायदियाव नेशनेल केपिटेलाव थांनानै बड'लेण्ड महा उत्सवजों लोगोसे बर' हारिनि कालचार लिटारेचार आरो ट्रेडिसनेलखौ दिन्थिनो हानायखौ नुनानै आंबो सासे बर' हिसाबै गावखौनो गाव जोबोद देरगानाय मोन्दों आरोना लोगोफोर सौहैनो हायाखैब्लाबो नुनायजोंनो गोजोननाय मोन्दों आरो बेसेबां समायना नुयोना जोंनि दख'ना आर'नाइ गामसा जोंनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौहाय जय बर' हारिनि बर' राव गेवलांथों
हेलो हेलो स्टेडियम सिङाव खौरां मोनलाय हेलो हेलो lari boleh apa dia sih lari mana sih yang kita tidak साथियों, आज जब हम ये महोत्सव मना रहे हैं तो हमें बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा और गुरुदेव कालीचरण ब्रह्मा का स्मरण आना बहुत स्वाभाविक है। बोडोफा ने भारत की अखंडता और बोडो लोगों के संवैधानिक अधिकारों के लिए लोकतांत्रिक तरीके को हमेशा आगे रखा। गुरुदेव कालीचरण ब्रह्मा ने समाज को अहिंसा और आध्यात्म के रास्ते पर चलकर एकजुट किया। आज मुझे इस बात का संतोष है कि बोडो माताओं बहनों की आंखों में आंसू नहीं बल्कि उज्जवल भविष्य का सपना है। हर बोडो परिवार के मन में अब अपने बच्चों को
बेहतर भविष्य देने की आकांक्षा है। उनके सामने सफल बोडो लोगों की प्रेरणा है। बोडो समुदाय के कई लोगों ने विशिष्ट पदों पर रहकर देश की सेवा की है। हमारे देश में मुख्य चुनाव आयुक्त इलेक्शन कमीशन रहे श्री हरिशंकर ब्रह्मा, मेघालय के राज्यपाल रहे रंजीत शेखर मुशाहरी जैसे कई हस्तियों ने बोडो समुदाय का मान बढ़ाया है। मुझे खुशी है कि बोडोलैंड के युवा अच्छा करियर बनाने के सपने देख रहे हैं और इन सब में हमारी सरकार, चाहे वो केंद्र में हो या राज्य में, हर बोडो परिवार की साथी बनकर उनके साथ खड़ी है। आंबो सासे बर' बिमानि फिसा हिसाबै गावखौनो गाव बिराद देरगानाय मोनदों आरोना लोगोफोर। आइ एम भेरि प्राउड टु बि ए बर', जाय बर' हारिनि। बर'आ देरहासार जाथों, बर'आ देरहासारथों। थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। ओमफ्राय आंनि बे भिडिअ'आव जुदि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो जुदि आंजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै फिन खेबसेबाव नोंसोरनाव निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोफोर। थ' जय बर' हारिनि।